चिरां जिल्लानि काजलगावआव बिटिआरनि मोनबा जिल्लानि कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि मावसुमा मेल जालाङो। बिटिआरनि मोनबा जिल्लानि कंग्रेस हान्जानि सा 100निबो बांसिन दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लानाय मावसुमा मेलाव कंग्रेसनि दैदेनगिरि प्रबिन बर', गर्जन मुसाहारि आरो गुबुन गोजौ दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं कंग्रेस हान्जानि मावसुमा मेलाव बाहागो लानानै प्रबिन बर' बिथाङा फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मावथिफारियाफोरखौ गोख्रों खालामनाय थांखियै दिनैनि जथुम्माखौ लानाय जादों होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। बिथांमोना चिरां जिल्लायावहाय मोनबा डिस्ट्रिक्टनि जथुम सावरायनाय हाबाफारि लादों। मानि सायाव बेस्ट खालामनानै सावरायनाय जादों? नेक्स्ट बिटिसि इलेक्शन 25 बे 25आव जों बिटिसि पार्टआव जोंनि कंग्रेसआ माने दावगाहोनो थाखाय बिनि थाखाय जोङो सब वार्कारफोरखौ लिंनानै बिनियाव रायलायदों आरो बेयावनो जों मोनसे माबा होदो जोंनि डिमान्ड एपिसिसि आरो एक्ससिसिखौ जे क'अर्डिनेशन कमिटि बिटिसि पार्टआव क'अर्डिनेशन कमिटि दानानै कोअर्डिनेशन कमिटि बिटिसिआव अर्गानाइज खालामनानै 25आव जों इलेक्शनाव दारायनांगौ। बे जाबाय जोंनि मेइन उद्देश्य मिटिं लिंनाय। थांनाय सिडली बियाबावहाय कंग्रेसआ बाहागो लादोंमोनबाबो गोनां नांगौ बायदि फिथाइ मोननो हायाखिसै। एगेन्स्ट द रुलिं पार्टी माने बेयो स्वाभाबिक जेंनाया जोंनि पार्टिया जेंनाया स्वाभाबिक माने एगेन्स्ट द रुलिं पार्टी अल एडमिनिस्ट्रेसन सब माने फोर्सखौ बियो एप्लाइ खालामो गभर्नमेन्टआ बिनि एगेन्स्टआव फाइट खालामनानै मोनसे इन्डिपेन्डेन्टलि मोनसे पार्टिया उइनार जानाया खुब माने असम्भब बाथ्रा बहाबा जायो खिन्थु किसु क्षेत्र माने इफिदि जेंनाया स्वाभाबिक आरो गभर्नमेन्टआ देरहानायाबो बिसोरनि पार्टिया देरहानायाबो स्वाभाबिक गतिके जोंनियाव बेसि हथाक जायाखै खारन नेक्स्ट 25आ जोंना टारगेट दङ गतिके जों मारै डेभेलप खालामनो हागोन उइदिन बिटिसि पार्ट कंग्रेस पार्टिखौ मारै दावगाहोनो हागोन बिनि थाखाय जों गिबियाव जुथुमनानै रायलायदों। दा फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव माबे मोनसे इस्युखौ लानानै पाब्लिकनि गेजेराव हाबगोन नोंथांमोना? जोङो अल कमिउनिटिखौ माने फुललि बिदि जिथु राइट फुल राइट होनो थाखाय जों नायो आरो बेयाव जाहाथे इकुवेलि बयबो जाहाथे माने माबा एन्जय खालामनो हायो निजिनि हारिनि थाखाय निजिनि लेंगुवेजनि थाखाय निजिनि कालचारनि थाखाय जाहाथे सब कमिउनिटियानो जिबिला कमिउनिटिखौ लानानै बिटिसि पार्टआ दोङो बिटिसिआव जिबिला कमिउनिटि दङ बिभिन्न आलदा आलदा कमिउनिटि दङ सब कमिउनिटिनि राइट हानि राइट कालचार माने बिनि थांनाय थुनाय जिमान राइट बे राइटखौ जाहाथे इकुवेलि एन्जय खालामनो बिनि थाखाय जोङो बे इस्युखौ लानानै जों दावगायो।